बे हेलिकप्टारनिफ्राय मामाया ओंखारबोसिगोन आरोना दसे समनि उनाव। हिमन्त बिश्व शर्मा आसामनि CM बिथाङा ओंखारबोसिगोन आरो दसे समनि उनाव हेलिकप्टारनिफ्राय। नैबे गारिया खाथियाव दोनहैखाजोब्बाय। गारिखौ खाथियाव दोनहैखाजोब्बाय आरोना लोगोफोर। मामायानो आयौ माथो माबा गैया बारा साइज मामा नङा ओंखारबोबाय रियेल साइज नङासो नामा रियेलाव बारा मोजां नङा होननायसो दंखायो बिमानो सेलफि लानो सुबिदा होआसै dia sedikit terus ya selesai. गारिजों थांबाय आरोना। Lebih arena aja lain. Mama ko naik berat, biar ada macam berat lain-lain arena garia nih. बयबो नायनो थाखाय फैजोबदों आरो बेखौ मामाखौ। बिथिं दायो मामाया ओंखारबोसिगोन आरोना। बिथिं ओंखारबोगोन। बिथिं गार्ड दंजोबो नै लामायाव सब गार्ड दंजोबो। मामाया फैसिगोन नालाय बेनिखायनो गार्ड खालामदों आरो। बिथिं ओंखारबोसिगोन लोगोफोर। बिथिं फैगासिनो इलाय मामा फैबाय इलाय मामा फैबाय। गिबियावनो नै मामा फैबाय हिमन्त बिश्व शर्मा। याव एसे माने मिडिया लादों आरो मिडिया पार्सनफोरा। আৰু বিদেশী আত্মাৰ প্ৰস্তুতি কামনা কৰি সকলোৱে প্ৰাৰ্থনা কৰি এজন সমাজসেৱক আছিল এই অঞ্চলত অত্যন্ত জনপ্ৰিয় আছিল আৰু দিপেন বড়োৰ দৰে সেই সন্তানৰ জন্ম দিছিলে। মই পুনৰ এবাৰ বিদেশী আত্মাৰ প্ৰস্তুতি কামনা কৰিছোঁ আৰু সমগ্ৰ অঞ্চলটোতে সুখৰ লাভ কৰিছে আটাইকৈ মই Mendelabw बिराद मानसिफ्रा नै हिन्जावफोरा आइजोफोरा सेल्फि लानो थाखाय बिराद एक्साइटेड आरोना। मेन्डेलाजों बिराद सेल्फि लाबाय आरो आइजोफोरा बिराद इन्टारेस्ट मेन्डेलाखौ नुनानै।